जों गावहैनानै थांफिनजोब्बायो फैगोन बियो बोरै एफा गोबाव थानाय नोङो नेट नाहैयाखै बोरैबाला नै दासो गावफैदों दा एबारसो गावदों फार्स्टआव प्रब्लेम जाबायना हायोबा बयथो आंनिबो एखेखाब्रा बिलाय साब्रै फैबायबो नै नोङो बियोल' थांखायो आं समाव मानि खैला मैलायाव दङ बाहागि खैला मैलायावहाय दसे लाइभ थाबावबायलै ओमफ्राय जों सुजुला अबेयाव दङ आदा खैला मैलायाव दङ थेंक इउ दे आंनि लाइभआव फैनायनि थाखाय दसे नैलै बे लोगोआनो एसे ट्राइ खालामहोदोंना लाइभआनो होलाबो सासेबो नाया आंनिखौ लोगोफोर ओमफ्राय दा 23 जन दं 40 जन 40 जन दंसा माने आंनि सुरास्तन ब्लग आंबो चेनेल खुलिनायदों नालाय इउटुबावबो पेजआवबो सुरास्तन ब्लग आरोना ओमफ्राय बेखौ ट्राइ खालामनायदोंमोन लाइभ फैला सासेबो फैया आरोखि बिदि जा जोंखाबाय औ माबा इउटुबआ थैजोबगारबायसो गावने ओमफ्राय दानिया मा होनदोंनो देंखो नार्जारिया होनदों एफा पेन्डेल सिङाव थांना देखायहैदो ब्रादार बाबायलै गोजांबाय थिगखोना ब्रादार 66 जन फैजेनबायनो दा नोङो नायदो नै मा होनदों जामा अफिसियेल होनदोंनो हाय होनदों हाय ब्रादार देंखो थांथ'लेलै दे ब्रादार गाज्रि दामोनसै बा जामा अफिसियेला आंबो मा होननांगौ जाखो फरायस्लाबनो जालायनो आंबो फैदों र' जामा अफिसियेलाबो फैदों ने ब्रादार आं नैलै ओरैहायसो दङ ओंखाम संग्रायावसो दङ आङो आलासिफोरनि ओंखाम संग्रायाव ओमफ्राय MK सानसुला प्रडाक्सना मा होनदों नै हाय आदा होनदों नै थेंक इउ ब्रादार गलालै गारामा गावखानायलै हब्रानाया ओमफ्राय बेजों लोगोसे जामा अफिसियेलनो बहा दङ गेदेरनोलै आं माबायाव ओरैहाय खैला मैलायाव ओमफ्राय मा होनदों बोदो होनोलै एसे खिन्थाना होलाय मानसिफोरखौ आदा ओरै अदसायलाबायदोरानो ओमफ्राय MK सानसुला प्रडाक्सन होनदों ओमफ्राय हा आनसिल अके ओमफ्राय लाइभ मावलै गिदिर आदसा दे नै दंलाबायो नै मानसिफोर दङ नै नोमबाजैमोन दं मिनिया दं हनै ओरै फंबाय नै ओरैहाय दङ सुमफ्रामालि जि जोंबायो लाइभआव मानसिनि गावनाव ओमफ्राय आनसिल कुमार ब्रह्मआ मा होनदोंनो ओइ आदा सैथो गोसोजों हास्थायबाय बा मा होनो मोनोना मोना अके मा होनो सैथो गोसोजों हास्थायलायबा मोनोना मोना होननानैहाय ब्रादार आंनाव कुइसन खालामहरदों नाजानाया थायोब्ला साक्सेसफुल जायो दै फावसायनो नाङा मोनो 120 जन नायदों एकदमबारे खुनु टेनसन दाजा दै नोंनि हास्थायनाया साक्सेसफुल जागोन नाजा दा बेखौनो आरोखि ओमफ्राय फरायगासिनो फरायगोन कमेन्टआबो ब्लाब ब्लाबानो फैयोलै नै र'रा ओमफ्राय MK सानसुला प्रडाक्सना मा होनदों MKD मा होनखोलै MK सानसुला प्रडाक्सन ओमफ्राय आङो बाय थ'सै गुड नाइटसै दे गाबोन फैफिनगोन मोजांनो मालायनि हटस्पट लानायनि आंनि नेट पेक गैला दे गोबां दंबावोमोन नै गाज्रि दामोनलै लोगोफोर गुड नाइट अल बाय लाइभखौ दोनथ'नायसै बेंलाया ओइ आदा SK ना फैदोलै बेंलाय ब्र'
लाबोबायलै बानानै लाबोगासिनो दं फुलुमि अफिसियेल आइ गोबां कमेन्ट फैबाय गाज्रि दामोनलै दे माने आं मालायनि हस्पिटेलसो लादों नालाय हास्लाबलायनो आं फरायनोनो दोनथ'बाय गुड नाइट अल बाय बाय थेंक इउ स' माच